सामु ब्रह्म आरो राजेश दैमारिया टिपकाइ बाजारखौ साखोन सिखोन खालामनाया जोबलांबाय। खना खनला प्लास्टिक आरो दाखोर दालाजों बुंफबनाय टिपकाइ हाथाइसालिया दा समायना महर मोनबाय। गोबां मावग्रा सुबुं आरो ट्रेक्टर लानानै दाखोर दालाखौ सान्दुं अखा नेवसिनानै दिनै आबुं खालामबाय साम' ब्रह्ममोनहा। बे टिपकाइ बाजारसालियाव सप्तायाव खननै मंगलबार आरो शुक्रबार सानखालि जायो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय मैखोम बर' गामिजों बुंफबनाय टिपकाइ हाथाइसालिखौ 1 बोसोरनि थाखाय रिजादार बिबान लानाय साम' ब्रह्म आरो राजेश दैमारि बिथांमोनहा गासै दाखोर दाला आरो हाथाइसालियाव मोसौ हगारनाय बेफोरखौ गोख्रों मोनसे नेमखान्थि खालामना बन्द खालामबाय। बेजों लोगोसे गासै दखान गलाफोरावनो दाखोर गारनो थाखाय डास्टबिन राननानै होबाय। बेखायनो बयखौबो बे डास्टबिनाव दाखोर दालाखौ गारनो थाखाय खावलायदों बिथां ब्रह्मआ। टिपकाइ बाजाराथ' मथा-मथि मोजाङानो जाबाय, खोथा मथे सोलिबाय आरो। जेन'बा आगोलनि मथेथ' नोङो मोसौ मैसा गासिबो हगारजोबोमोन नालाय, दा रायजोनि मानसियाबो मानिजोब्बाय, दाथ' हगारनो मोनला नालाय मानिनानै लाबाय आं। जोबोद मोजां मोनदों आं, माने टिपकाइ एरियानि मानसिफोरखौ आरो मानिनानै लाजोबदों। खोथा मथे जेरेखम खोथा आं होदों बिदिनो खोथा मथे सोलिजोबदों आरोखि। माने मानिजोब्बाय, माने साफाबो बानायनानै होबाय आङो आरो मोसौ हगारनायखौबो बन्द खालामनानै होबाय, बेखौबो मानिजोब्बाय बेस्राफोर। बिराद रायजो राजाफ्रा आंखौ सापर्ट होनायनि थाखाय बहुद मोजां मोनदों आं। आंनि बुंनांगौआ बेनोसै आरोखि। आगोलनि होनाय दंखायो जोंहा 200 थाखा फाइन लागोन आरो मासेयाव खानो मोनबा, आरो जुदि बे मासे मोसौआनो खननै हमजायोबा 400 लानाय जागोन आरोखि। माने खननै हमजायोबा बिथांमोनहाबो साखोन सिखोन थानाया मोजां। बाजाराथ' नों आंनि नङा नालाय, गाव गावनिसो नालाय, बाजारा रायजोनिसो नालाय। जेन'बा बेबो साफा थायोबा बैबो साफा थानांगौ जायो, होनबानो जोंहा बाराद्राय दाखोर जाया आरोखि। बेबादि जमा जाया आगोलनि बादि। जाहाथे बिसोरबो डास्टबिन होखाजोब्बाय आं मोनसे बे डास्टबिनाव बिथांमोनहा गारि दोननो हासिगोन आरो। डास्टबिननिफ्राय आं लांनायखौ आं बे बेबस्था खालामगोन आरोखि। रायजोफोरनिसो खोथा जाहैबाय बियो, आंथ' जेबो बुंनो हाया जाहैबाय। रायजोफ्रा जेरेखम मोनदों बिदिनो खोमा, आंबो बारा मोजाङै बुजिया। आंथ' आंनि बेलायाव बहुद आं खस्थ' मोनदों, माने साफा बानायनांदों आं, ट्रेक्टर प्लास्टिक रोगानांदों आरोखि। आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरोखि। रायजोफ्रा आंखौ अनसायबाय, रायजोफ्रा आंखौ बरायबाय आरोखि। जेन'बा बाजारखौ साखोन सिखोन लाखिनायनि थाखाय बयबो मोजां मोनदों आंखौ। आं बेनि थाखाय बहुद मोजां मोनदों आरोखि। टिपकाइ ओनसोलनि बाजारा जोंना शुक्रबाराव खेबसे, मंगलबाराव खेबसे। मेला साबसिन जाबाय। मथा-मथि आवगोलनि इजादारफ्रा बेफोरबायदि फोसाबामोन, गाद्रा गुद्रा थाजोबोमोन, दाखोर दाला थाजोबोमोन। ओमफ्राय दाथ' जों साफा नुबाय आरो जों दखानदार होनानैबो आराम मोनबाय आरो। औ, मोजां मोनबाय, साफा जानाय हिसाबै मोजां मोनबाय। आरो बेबादिनो मोजां नोजोरै नायलांथों गावनि जोबजासिम सालायनायाव आरो। बे मंगलबाराव मोनसे बाजार जाहैबाय, शुक्रबाराव मोनसे बाजार जाहैबाय आरो। ओमफ्राय दैलि बाजाराथ' सानफ्रामबो नायजासिनलामोन, दासो साफा खालामनानै एसे आराम जाबाय। টিপকাই বাজারটো ভাল হৈছে। এতিয়া এই টিপকাই যে এতিয়া যে ইজাদাৰ আহিছে, ইজাদাৰটো ভাল আছে। বাজাৰবিলাক চাফা হৈ আছে, বাজাৰবিলাক ময়লাবিলাক নাই, এতিয়া ভাল হৈ আছে বাজাৰটো। গৰু থৰু একো নাই, গৰু বাছুৰ সোনকালে বান্ধি ৰাখে তেওঁলোকে। আগৰ গৰু মেলা আছিল। ইজাদাৰ মতে চামু মম্ম। বাজাৰটো মঙ্গলবাৰ আৰু শুক্ৰবাৰ। চাফা হৈ আছে, বাজাৰটো চাফা হৈ আছে। আৰু আগতে ইয়াতে কাদাবিলাক হৈ আছিল, এতিয়াতো ভাল হৈ আছে। পাথৰ বালু দি আছে চামু, এতিয়া ভাল হৈছে, আগৰ পৰা ভাল হৈ আছে।